I'm back. Hi guys, आं फैफिनबाय दायो. So guys, नोंथांमोननि सिगाङावहाय आं बेखौ बुंनो सानदों कि दायो जोङो just wait. So guys, please share खालामबानो जाबाय. दायो फिन खेबसेबाव दानि टेक्निकल प्रब्लेमनि थाखाय लाइभआ एसे प्रब्लेम जादोंमोन. So आं नोंथांमोननिसिम फिन खेबसेबाव खोन्थाबावनि कंग्रेस 31 अल आसाम रिजाल्ट 2021 बेवहाय दायो राउन्ड 1 राउन्ड 2 राउन्ड 3 राउन्ड 4 राउन्ड 5 राउन्ड 6 बेबायदि साननाय दङ बाट बिसोरो बेसिकलि जायफोर सेटेलाइट टेलिभिजन दं बिथांमोननियासो बेफोरबायदिखौ थांनानै बेफोरबायदि रिजाल्टखौ लायनो हानाय गोहो दं जोंनियाव गैया बाट जों नोंथांमोननि सिगाङाव जाय देरहादों जाय लिडिं खालामदों जों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव खोन्थागोन गोसो गोथारै बेनो जाबाय आइएनसि दायो गासै ट्रेनिंआ दायो गासै ट्रेनिंआव दं बिजेपिआ 78टा सिटआव दङ आरो कंग्रेसआ दं 41 आरो आदार्स 3 टटेल 126 नि गेजेराव 123 सिट आरो 124 बेवहाय 79 सिट बिजेपि आवग्रिबावबाय आरोबाव माने 1 सिट बारायबावबाय बिसिना बे सोलाय सोल' जाफिनबाय थागोन मानो होनबा बे राउन्डसो नालाय राउन्ड साननायसो नालाय बेयावनो दायो जायनि पार्टिनिया देरहाना दं राउन्ड गासिबावबो देरहादोंब्ला होमबा बे देरहाबाय नङा होमबा
राउन्ड गासैबो राउन्ड 1 2 3 आव जायफोर देरहादों बिसोरनो देरहागोन नङा होमबा फारि फारियै स' बेनिखायनो जों बेवहाय गोनो गोथो गोनांथि जानो गोनां गैया दाबो आं बेवहाय राउन्ड लिरनानै होनो हायाखै बाट आं जिखिनि लिरनानै होगोन बेवहाय होगोन नोंथांमोनहा बुजिथावना बायदि AY डिपनिफ्राय 9 इउपिपिएलनिफ्राय 6 जाना दङ अके डिपिपनिफ्राय 3 आदार्स 1 अके